welcome back again लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय स' लोगोफोर आङो दा नैबे बारियाव एसे हाबफैलायदों आरो बिराद गरम दिनैहाय बोथोरा मा बुंनो स' एसे बेरायग्लांदों आरोना थ' दिनैहाय आङो नैबे फ्रुइट्सखौ फाइनालि एकदम खानांसिगोन नङाबा उफाय गैला मोनबाय आरोना थ' गोमोन जाजोब्बाय आङो एसे दिन्थिगोन लोगोफोर फ्रुइट्सआ माने ओरैबायदि जाथि जाखायो मोनबाना थ' नै एकदम जाथि जाजोबनानै दं आरोना आरो बांद्राय मोनोब्ला एकदम बेयो गावजोबगोन थ' बेखायनो बेखौहाय एसे थाबैनो खानांगौ आरो थ' टेस्टि जागोन आरो बेयो एकदम गोदै जागोन माने जाथि जाहाबजोबखाबायना नय बिथिंजायबो दङ एसे आयु बैहाय दङ आरो बेबायदिनो गोजौआव दङ थ' लोगोफोर दिन्थिलांगासिनो नै खाथियावनो दङ थाइसे एकदम खाथियावनो दङ नै जाथि जाबायना थ' जानांसिगोन बेखौ एसे टेस्टि जागोन गोदै आरो नै बिथिंबो दंबावो थाइसे नै बेबायदि आरोना थ' बेफोर आरो देरनोनो हायासै बेबायदि जाबाय नै मायाबा मोनबाय आरो मायाबा मोनासै थ' बेबो मोनगोन लासैनो एसे सम लागोन आरोना थ' आरो एसे गाहायावनो दङ लोगोफोर नै बिराद बरिया दं नै गाहायाव वाव थाइनैखा डाबल ना थ' बिराद बरिया मोननानै दङ जानांगोन एसे खानोसै आरोना आरो बेबायदिनो नै बिथिंबो दङ नै बिराद बरिया मोननानै दङ बांद्राय मोनजोबाखै माने स' लोगोफोर आङो दिनैहाय बेबायदिनो बारिनि ब्लग लानानै फैलायबाय थ' फिथाइया माने जानो जाबाय आरोना बे जाबाय भेनिलानि फुलि बिराद गिदिर खानाय बिलाइया ओरैबायदि मोजांखा आरोना मद' आरो बेफोर बिराद गिदिरखा थ' बिराद बरिया ग्रथ लागोन बेयो वाव भेनिला आबाद ड्रेगन फ्रुइट्सखौ खाबाय ओरैबायदि जाथि माने नै गोजाखा आरोना थ' टेस्टि जागोन जानांगोन गरमाव ओरैबायदि गोथाव जाखागोन आरोना थ' अर्गेनिक ड्रेगन फ्रुइट्स एकदम बाजारनिबो नङा पियर माने गावनो मावनाय आरोना टेस्टि स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै आरो आङो दा नैबे एसे बारियाव दङ आरो गोबां जायगा बेबायदिनो साफा खालामनांगौ आरो बेबायदिनो गयफोर दङ उनथिंजाय बेबायदि गय थानायफोरावहाय ना थ' गासैबो गय बागानावहाय बेबायदि भेनिलाफोरखौहाय लागायनो हायो आरो गय बागानाव बेबायदि भेनिलाफोरखौ लागायनानै दोनोब्ला निस्सय सानसे समावहाय थायगोन आरो बियो बेबायदिनो फ्रुइट्स होगोन स' जोङो बेखौहाय मोनसे समावहाय ना थ' बेबायदिनो फाननो हानाय जाहैयो आरो थ' जोङो बेखौहाय मिथिखायो बिनि प्राइस लानानै ना गोथाङावनो आरो बेबायदि गोरान आरो गोथां थ' जोङो बेखौ मिथिखागौ गोथांनि दामा आलादा आरो गोराननि दामा आलादा स' जोङो बेखौहाय बेबायदि बारिफ्रावहाय खम हायावनो बेबायदि गय दंफां बायदिसिना दंफांफोरावहाय होनानै स' जोङो बेखौहाय आबाद खालामनो हायो आरोना थ' गोसोब्ला स' नोंथांमोनाबो खालामनो हागोन आरो बेबायदि थ' फुलि बा जोलैफोरखौ थ' नांगौब्ला निस्सय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आं स्क्रिनावहाय होनानै दोनगोन आरो स' लानो हागोन आरोना नांगौब्लाहाय जोङो बेखौ नैबे गोदान आबाद हिसाबै थ' गोबां बेबायदि जोंनि आसाम बा जोंनि बेबायदि हालामावहाय ना थ' जोङो गोबां गोसारबाय थानायखौ नुनो मोनदों आरो गोबांफ्रा गायबाय आरो बेबायदिनो फिथाइफोरबो थायनायखौ जोङो इउटुबफ्रावहाय गोबांथार जोङो नुनो मोनदों ना थ' बेयो मोनसे मोजां आबाद होननानै बुंनांगोन स' खाटनियाथ' आरो थाखायो जेरावबो थ' जोङो एसे खस्थ' खालामनांगोन बा मेहनत खालामनांगोन आरोना थ' जेन हक जोङो फार्स्ट टाइम बेखौ एसे आबादखौ मावनानै ट्राइ खालामग्रोनि लोगोफोर थ' सोरनोबाफोर नांगौबा निस्सय लानो हागोन आरो कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो प्राइसफोरा एसे हेभियानो थ' खरसा गोलैयो आरोना
थ' लोगोफोरा आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन आरो सोरबाफोर नुसनदोंब्ला थ' नोंथांमोना नायनो हागोन आरो बेबायदिनो नांगौ जायोब्ला बा गोनांथि जायोब्ला नोंथांमोना निस्सय कमेन्ट खालामनो हागोन थ' लोगोफोरा आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय बाय